हाबा आयै बिथिं बारा दांनालै आयै आखायानो हाराखौनो बायनाय बायदि मोनजोब्बाय आङो बोरैबा एकदम गाराय जाजोबथारबाय आंना आयै फिसा बासना आंनि आबा नोंखौ सोरथो बिब्दि खालामना हरखो देनाय सोरथो खालामना हरनो माने आं बुंखाबायना आयै आं बाइकजों गोलैदोंमोन होननानै साला आइमोना मोनथिबा जारला जागोन ना आंखौ बुजादोंसो होनना जानाय नङालै लासिं सिं जागोन ना गुन्दाफ्राबो आंखौ जि बुलांबायब्रा बिसोरबो लोगो नांलायना फैनायखायसोलै ओमफ्राय आंबो हिर'जों खम नामा हो आंबो हायोब्रा नाथाय आङो बै दिनाव एकदम टेनसनाव दंमोन ना टेनसनाव नङाबाथ' आं हारसिङानो दनखामोन हारसिंजों बिसोर हायामोन गावसोरखौनो उल्था दुखु मोनजोबहोगौमोन आङो नाथाय साला आंबो मा सानब्रेनानै एसे टेनसनाव दंमोन ना आंखौ जिबायदि दामलांबायब्रा दल ओरै दामलायनो नोंसोर गवालै बेथा नोंसोरखौथ' दा आङो नै पुलिसनाव थांबाबो मोनथिथारगोन ना बिसोरखौ आं बाइकजोंसो गोलैदों होनथारबाय आंहाबोथ' मान सनमान दंना आयै आबा हा बिदि गोलैथारबाय होनबा ओरैबो दुखु मोनदों ओरैबो थ'दो आबा दानो हस्पिटालाव थांनोसै आबा थुनाय आयै बे खावलायथिंबो दादांलै बोरैबा बेयावबो साजोबदोंना दुलुजोबथारबाय एकदम आइदै दै लाबोलाय थांलाय माइनाव दै लाबोदोब्रा मा नायबाय थाखो नोंलाय औ थांनाय थां बिहामजो गोख्रै दै फुदुंना लाबो आरो लाल सा गरम मोजां जानि थां एसे ज्रोम लोंना होनानै एसे सक्ति फैथों आबानाव आंलाय मा मिथिगौ आयै आंहा क्लासाव थांनांसिगौ नै ओंखाम ओंख्रि संखांबाय आङो आरो थोगोन थोआ बेबा जाफैगोन जाफैया जायखिजाया जों सानैनिल' संदोंमोन बेनो सङाखै आङो दा नोंस्रासो मा सानो आंहाथ' क्लासाव थांसैना संनोबो सोलाबनाय नंला दे जाखांबाय आङो दाउ बेदर मैयानि भाजाजों ओमफ्राय ओंखामजों बानलु बाथोन दुन्दिया बाथोन बरियानो आयौ माइनाव मा क्लास बेलाय हो गावनि फिसाया बेफोरबायदि हालोदाव दङ थाबायनो हाया मानो हाया दुलुजोब्बाय दोलाजोब्बाय गासिबो मोदोम आथिं आखाइ नोङो क्लासखौसो नांजादों औ क्लासालाय इम्पर्टेन्ट जाखागोन ना आंहा सिलायनो सोलोंबाय दङ जि जोम गस्ला लंपेन्ट बायदि बायदिनो बेखायनो इम्पर्टेन्ट जाखागोन नोंस्रा नों मिथिगौ नोंहा दुलुदों दोलादों आथिं आखाइ सादों आं मा मिथिनो आइ हा बिहामजो मा होनखोसै नोंना फिसाया नै जखमि हालोद जाजोब्बाय आरो नोंहा एसेबो दुखु गैया बिहामजो गावनि फिसायखौ बेफोरबायदि नुनानैबो आंलाय मानो दुखु जानो लोंनानै बेलथायाखै बियो ओरैनो दुलुआखै बियो लोंनानै बहाबा बेलथायनानै फैदों बियो मेगन सेगन गासिबो बुजोब्बाय लोंनानैनो मानसियानो नायजाखाला हिनजाव फाग्लाबो जालांबाय जौ फाग्लाबो जालांबाय मा नों आंखौ बेफोरबायदि बुंथारदों माइनाव साला र' आं मोजां जाग्रोथोंलाय मोजां मोनबा नोंखौ दानो मानो फाखौ गोसोखांहोगौमोन आं माइनाव आंखौ गावनि फिसायखौ दुखुआव नुनानैबो नों दुखु जायालासे क्लासावसो लाइन मारिनो थांनो नागिरदों नोङो आयै मा नायबाय थाखोब्रा रायलै बिदिखौ बे बिहामजो मोजां नङाथ' हे होमबा नोंथ' बिराद फिसाला मोजां जावैसो मोजां नङा होमबा रिन्दाव बिहामजो जाबायसै हा समफोरखौ नायनानै थासारिफोरखौ नायनानै बुंनो गोनां बाथ्राफोरखौबो बुंनांगौना दा नुवाखै रिन्दावा माबायदि दङ मिथियाहां आयै नोंनि नोंसाला मोजांखौ आरो बाराबा सोरबा हिनजावजों लाइन मारिहैनायाव बुजादोंसो दां हमनानै दोनजादों दां बेखायनोसो खिन्थाफैयाखै गोग्लैदों जाफ्लादों नायनायावनो सिनायखायो माबायदि नोंसालाया आखलफोरा बेखायनो सोरजोंबा बुजादों बे गोग्लैदों जाफ्लाबाय बाइकजों नंखाय बाखाय नंथाराहाय बेन्दों सिनायखायो रिन्दाव बुजानायफ्रा बोरै गोग्लैनायफ्रा बोरै सिनफोरखौ नायनानै मिन्थिखायो माइनाव आइदै साला नों आंखौ बांद्राय खोथा बुंथारदों ना ओंखारलांलै नों आंनि न'निफ्राय ओंखारलां आं बुंदों ओंखारलांबाबो लस गैया ओंखारलाङाबाबो लस गैया आंहा अब्लाबो दा सम जाथ'वाखै नालाय आं मानो थांनो आंनि जेला गोसो जागोन अब्ला थांगोन आंनो गोसो जायाखै नालाय आं मानो थांनो ओइ आबा सिरि थाथ' नोंहाबो बारा जायोना सानाय सुनायफ्रा र' आं रायलायगोन ना दे सिरि था आबा सिरि था नुबाय आयै नोंहामजो मोजाङा आंखौ एकदम जोथोन लानो नागारि गावहा देलाय मालाय क्लासाव थांनोनो माबानो सोरखौबा गोसोथोनायखौ लोगो हमहैखागोन बे सोरबा गोसोथोनाय सेंग्रा दंखाथारो बे बेखायनोसो रं नाम्बार नांनानै बेजों एकदम खारफालाङो नायनो थाखाय हांखुर जादों फिसायखौ बेबायदि दुखु मोननाय हालोदाव नायनानैबाबो हा दिनैलाय मा ओंख्रि संबावनोसै दंनायालाय ओंख्रिया मेल्ला दंमोनहाय बिफायाबो अमा बेदर लाबोदोंमोन बेखौनो एसे एवनोसै नामा माबाबो जाखागोन बियो नानियाबो कलेजावसो थांग्रोबायहाय ओंखामखौनो जालाङासै जालांबानो जायोमोन गथ'आ बुंबाय बेदर खेवना जालां अलसियाहाय बेबो जायाहाय बिसोरजों आंनो संसैहाय र' दानो मोनगोन मोननायालाय मैथाखौबो एसे बाथोन एवनोसै नामा गोथावानो जागोन एसे दंबावोहाय आंहा मैथाया बोथोराबो सान्दुंआनो बारा दुङासैहाय दैदेन ओइ दैदेन अबाव दं नोङो साल्ला आयु ओइ दैदेननि फिसा अबाव थाखुमानानै दं नों नुबाय साननायफोरा माबायदि एकदम थार्ड क्लास साननाय नोंनि साननायफोराबो रिन्दाव नों बायदिनो
नै बिहामजो नों थाङोबा थांदो दे नोंनि गोसोसै थाङो ना मायो क्लासफोराव आं आबाखौ नोंजों बिदि नांलायबाय थानांला एकदम नायनो सुखुवा माया दा हनै हालोदफ्रानो माबायदि आंना फिसालाना नोंहाबा आरो क्लास माबा माबिनो बुंनायफ्रासो लाजाखाया ओंखारलां दे नोंबो थांनो गोसोबा थां ओंखारलांथारलै फैफिन दरखार गैया ओमफ्राय दा फैफिनखा दा हाबफै बेवहाय जानला मानलाखौ सुखुवालै आंबो जेबो नङा नोंसोर जेखि साना मिन्थिबाय दा रिन्दाव थांबाबो आंहा जेबो लस गैया बुंखाबायना थाङाबाबो लस गैया आंहा क्लास टाइम जासिगोन आं थांसै नोंसोर मा सानो नोंसिनि गोसो आरो खोनासं रिन्दाव बेफोरबायदि हालोदखौ नों बाहेरायाव ओंखारोबा मानसिफोरजों मिनिजागोन नोङो अबावलाय बाइकजों गोलैबायनो बेखायनो न' सिङाव नेब्रेनानै थाथ' ओरै थांलाय ओरै फैलाय सोरखौबा लोगो हमैखुमाबाय थानाङा माबा हालोदा गाव गावनिखौ साननानै नाय एसे मिथिबाय गोलैबायगोनहाय बाइकजों हामथारदों साला हामदों गोलैबाबो गोलैयाबाबो बा सोरजोंबा दुमजाबाबो जाय बेखौ दुमबायबायदोंना आं बेखौ गोसो गोरबोनिफ्राय थेंक्ससो बुंहरगोन मानोबा दिनै नोंखौ बेबायदि हालोदाव नुनानै गोसोआ एसे मोजांसो मोनबावदों आं खमसे खम नोङो हेलेनाखौथ' लोगो हमैखुमानाय नङाना बिसिनायाव गोग्लैसोनानै थाथ'बा हामगौ एकदम मास मोनसेसो दे जाबाय बिहामजो जाबाय थांदो नों क्लासाव थाङो ना मायो आं दं आंनि फिसालाजों नायबाय था आयै बांद्राय बिदि आखल दिन्थिबाय थाबा नोंसालानि हालोदा मानिफ्राय मा जालांगोन बेखायनो हायोबा दानिफ्रायनो दबथायदो हाबाब हालाहां आबा नोंनि संसारखौबो नोंहाबो मा जानांगौ मा जाना फैखो हा बाइकजोंनो गोलैमारदों ना दाम जामारदोंसै आबा नोंलाय थोद आयै नोंबो मा बिनि खोथाखौ लायो नामा बिहामजो जेखौ बुंगोन बेखौनो लागोन अबावलाय बाइकजों अन्थायाव सौदावना गोलैदोंलै ओमफ्राय बाइकबो गोलैबाय मानसिया बांसिन दुखु मोनबायब्रा मोनाबो जाहैबायमोन ना हाखर हाला बायदि लामा थायोना गोजौ गाहाय अबेबा बेखायनोथ' बुङो जेरावखि थाङा सोरां बारां फैनांगौ हामा नांनायनि लामा गाज्रिजों फैनांगौ नोंबोलाय नोंसिनाबो जायालै आयै नोंसालाया जे मा हालोद दं दायो हा खामानियावब्रा आंथ' अबेबा फाल्थु मारिनो थाङाखैना थोद अबेबा बाहेरायाव ओंखारबानो फाल्थु मारिनाय जायो नामा ब्रायै बुंखाबाय खामानियावसो थांदोंमोन बेहायनो बिदि जाब्रबथाय जाबाय नोंहामजाथ' हनै खाथेरखौनो खालामबावा बेखायनो बुंदों आं आयै बिना बिनानावासो साबसिन आरो सिथाबाखि नोंबो बेफोरबायदिखायनो बिदि जालांदों गोसोखांबाय थाहाय जानला मानला बावगारबा बावगारसोल दिनो ए साला माइनावाथ' थांबायसोलै गावनि फिसायखौ एथ' केयार खालामथारला आरो आगोललाय माथो आंखौ एथ' रिन्दाव सना रिन्दाव जाबाय थायोमोन ओमफ्राय दा बा नायनोनो थांबावला एथ' आङो जोखोमि हालोदाव दङ सोलायमारबाय गोसोथोनाय दंमारथारो बेना आन्दासाव बिदिब्ला दिनै क्लासाव फार्स्ट डे ना वेलकाम माइनाव या फार्स्ट डे ओमफ्राय ओरैनोबाबो न'आव फ्रि दंथ'खायोमोन नालाय सानबायखि क्लासखौनो लाफिनसै नामा उनावबाबो खामानि होखागोन जेराव खामानि फैबासो न'आव एसे उसुबिदा जायो दाथ' जेबो गैथ'वामोन नालाय मोजाङानो जादों दे भेरि गुड बेफोरबायदिनो माबानांगौलै आवगायनानै थानांगौ नङा होमबा लाइफआव आंथ' नोंखौ सिगाङावनो फैजानो लुगैबावदोंसोमोन दाबो जेबो नंला सारजों रायज्लायबाय ओमफ्राय सारा दाथ' एडमिसनबो जाबाय दं होन्दों नालाय बेखायनो नोंखौ लाफैयोबा लाफैनो खोन्थाबाय आरो थेंक्सलै सुमि नों आंखौ अबेबा समाव जा सापर्ट खालामो दे अब्लाबो दायो जोंथ' लोगो मोनलायखाबाय थासिगोन नङा होमबा औ मानो लोगो मोना जानो क्लासाथ' दसे थानानैसो स्टार्ट जागोन जोङो बैयाव पाराथाखौनो जाहैनोसै नामा नङाबा रुटि नों मा जायो नङाबा ओंखाम उखैसिगोनलै आयौ आंनो जायाबाबो जागोनदां आंथ' ओंखाम थिब्रे जाना फैखादोंहाय मैयानि दाउ बेदर भाजा दोङोमोन बा मालाय आंहा हास्लाबाना माब्लाबा समाव नोंहा मालाय जाना फैयोहाय फिसायनो गोथाव सङोबा मालाय फिसायनो गोथावालाय संना होयो ओमफ्राय दा मालाय जानानै खामानियाव थांसिगोन खोमा नङाबा दिनै थाङा बायदिसो बुंदोंमोन रिन्दावनो आरो गोथाव संना जाहोनो दरखार जाखाला आङो माइनावा जाम्बिमोन नों थगाय माइनावखौ बेसेबां थगायखो रिन्दाव दायो आंनिबो सम फैबायना माब्लाबा समाव नोंखौ आं जेबो साननो दरखार सानला नंमारगौ मालाबा गावनि थाखायबो साननांगौ खालि गुबुनखौ साननानैल' जाया नङाना लाइफआ बोरैथो आवगायनो दायो जे दुखु मोननांगौ बे दुखुफोरालाय मा आंहा आंनि फिसानि थाखाय गासिबो साननो गोनां जाबाय दायो फिफायाथ' गद गैखाला नालाय बे बुहुमाव फैयोब्ला आं आंनि फिसानि थाखाय गासिबो रेडि खालामजोबगोन एसेखिनिया नांनायखिनिखौ रावखौबो लामा नायबाय थायाहां आसा खालामबाय थाया नों जाथारोबालाय थुदो आं नोंजों जाफानोसै औ गोथाव बानायखायो बिनियाहां थांबाय थायो जाबाय थाखायो ओरैनो बिनिफ्राय देनां मोजां जासिगोनहाय नोंना ने गावबागाव दुखान खुलिना लानो हासिगोन आरो फुजाबा जाम्बिलाय खथ्थ' सेल जाबावोसो दाथ' बावलानो फुजायाबो नै दसेनो फैयो थाङोना नोंहा देनां मोखांफ्राव होना लाबानो जाबाय दखानफोरखौ खाथियावल' जानांगौ आरो डेलि मार्केट गोग्लैनाय जायगाफ्राव होमबानो मानसि जायोलै फुजा नांलाया मालाबा समावथ'
रोंबाय बायोब्ला आंबो गस्ला सुयै सुयै आरामसे बानायनानै माबागोन आरोना सेल खालामगोन बिनिफ्रायथ' एसे गोदान सोलोंनोसै ना माबा सोलोंनो हायो गासिबो हेलेना सना नों मोजां दंना माला लोगो मोनगोन नंगासिनोमोन आं नोंखौ ओरैनोथ' नों मिथिखायो प्रब्लेमफोरखौ आरो मोजांसो होनदोंलै रिन्दाव ओमफ्राय नोंखौ आब'आसो लाखिदोंमोन नामा हो फनबो हमाखै ओहो बाथ्राया बे नङा हेलेना ओमफ्राय नोंखौ माने नोंसिनाव सोरबा फैदोंमोन नामा हो नोंखौ सोंफैदों ना नोंखौ नायनो फैदों मानो सना मानो बेफोरबायदि बुंदोंनो आं जोबोद गिनाय मोनदोंलै हेलेना नोंखौ सोरबा लांसि सोरबा नायफैसि नों थांनो हादे रावजोंबो आंनि अनगा रिन्दाव बेबि नों मानो बेफोरबायदि बुंदों नों आंखौ ट्रास्ट खालामा नामा आं इसेबां गावखौ लाइक खालामो बिदि नङालै अब्लाबो गिनाय मोनो ओमफ्राय सोरबासो दं नामा नोंनि लाइफआव आंनि अनगाबो आरोबाव गैयाथ' मानो बिब्दि सोंबाय थादों होनदों आङो नोंनि अनगा रावबो गैयाना नंमारगौना हेलेना थेंक गड अब्ला बै फाग्ला सेंग्राया गावसो फसन जायो बे आंनि हेलेनाबा बियो आंखौ थोरैना थगायगोन ओमफ्राय गावहा बेफोरबायदि आंखौ बुङै बुङै दुखु होबाय थाना दे होआलै नोंखौलाय मानो दुखु होनो दे हेलेना बेबि रिन्दाव सना जों दायो मा खालामबावनो दिनै जागोन ना माबा मोनसे जागोन र' आं दंना सिन्था खालामनांगौ जेबो गैया तु डरना मत मैं हूं ना बेबि डरना मत हा अके सना ओमफ्रायथ' ओमफ्रायथ' दिनै जोङो लोगो मोनफिनलायबाय न' बरियानो बेखारावनो आइमोनाबो आंखौ लाखिनो हागोन नंदोंमोनलै औब्रा ओमफ्राय बे माइनावा नोंबौआ औ ना आंनि हेलेना माने आंनि हेलेना नोंबौआ जेखि साना आं नांजायालै औ आइयाबो खम नाजादोंमोन न' औब्रा बेबि ना हेलेना बाखिथ' ओमफ्राय नों बिदिनो थाबाय था आंनि सेराव मिथिबायना नों थाब्लासो आं जोबोद मोजां मोनोलै आयौ बिखायानो ख्लाब ख्लाब मोनलायथारदोंमोन आं नोंखौ नुयैखाय सना दे नों आंनि खाथियावनो बिदिनो थाबाय था दे फै लोखि आंनि जिउ हा ओइ आबा होद नोंनि गाराङा मानो आइ बायदि जाखोब्रा सना ओइ आबा आयौ एखे आवाज जाखाबायलै बोरैबा नोंना जिउ गोबावजों लोगो मोननायखायसो बिदि मोनखो ना माखो आबा रिन्दाव सिमांनिफ्राय मोगथाव फै ओइ गथ' आयै सिमांसो नुदोंमोन खोमालां जानला मानला सिमांनिफ्रायथ' मोगथाव फै होनदों आङो गोदाव सोराव मा गोब्रामो फालाय ओइ दसे बोरैबा मेगना थांफ्रांबाय उन्दुलांबाय सिमां नुबायब्रा आयै नोंबो जे आरो सिमांखौलाय गोबां मोजां गाज्रि नुबाय थाखायोना माथो दे मुलि जानाय टाइम जायाखै नोंनिया हा जाबावनांगौमोन माथो आरो डक्टरनाव थांनांगोन बिदि थाबाय थाबा बोरैबासो जालायलांगोन बे जागोन दे आयै दा जागोन आं र' दसे सिमांसोमोनलै साला एथ' मोजां बरिया नांलायदोंमोन आं सनाजों आंजों गोबावजों होद हेलेनाजों फिलिंसानो आलदा फैखायोलै आंना ओमफ्राय जाथायाथ' गोबां गिदिरानो जाबाय आंखौ बुनो हालायनाय एसे साहस सोर सेंग्रा बे हेलेनानाव सोंनांगोनलै ओमफ्राय बेनो फन हराखैथ' आङो हरनांसिगोन माथो मैयाबो हराखै दिनैबो हरनि र'लाय नङाबा दा गाज्रि मोनलायगोन बे औ ओमफ्राय नोंहाथ' ब्लाउस डिजाइनबो बानायखाबावोमोन मालाय बिबारखौ आखाइजों एबार नों गंसे मेसिन बायदो सेलाय मेसिन बायनानै आराम न'आवनो नों माबानो हासिगोन ना रोंजोबबाथ' ओमफ्राय दखानबो खुलिबा नायनोसै र' समा मा दिन्थियो जायखिजाया मोजां जागोनखौ ना आसा खालामदों आंबो एसे एनै रोंनानै थाब्लाथ' मोजां जेन'बा औ ओइ थुदोलै थांसै ओमफ्राय गरम फुरि जाखागोनलां रुथि जाथ'ला खोमा थावनिबाबो जायोलै आंना गोथावसो मोनबावो दे जागोन दे ओमफ्राय नोंना फिसायाथ' जेबो प्रब्लेम जाखायाखै खोमा न' ओरैनोथ' नोङो गलांनाया एसे बेलासि लांगोन नालाय बेखायनो आरोथ' टाइमखौ खोन्थाखादोंमोन बेलाय मा गाज्रि मोननो जेबो प्रब्लेम गैया बेहा आं मा होनोमोनलाय खिन्थाखादों नालाय जेबो उसुबिदा गैया आंनि गोसोसो बियो गोबाव जाबाबो जेबो नङा खिन्थाखानायखासो नालाय दे मोजांहाय होमबा नोंना फिसाया खायफाना जि प्रब्लेम दिन्थियो बायदि सानलाय लाङो आरोना बेफोरबायदिनो दङ खायसे आंनिफ्राय थार्ड क्लास सानग्रा गाज्रिसिन फिसायसो थाबावनो दिनै गोसा सिङावसो दंसै बे रिन्दाव फाग्लाखौ आंनि फिसायानो गाज्रिसिन लिस्टआव दंथारो दायो बाराखौबा रागा जोंबा आंबो जानला मानला बुंनो गोसो जायोहाय आयु हा सोर जाखोसै नोंलाय सोरखौ नांगौमोन माने आबाखौलाय मानो नागिरफैदों नोंलाय आरो बेबो इसेबां होसिख्रावनो ओइ बुरै मोजांबासो मोजांलै आंना दै दिना बोरै नों सालाया अबाव दोनखुमादों नोङो हाब हा नोंसोराबा मा जादों आंलाय मा मोनथिगौ दिनै हा माथो दाय जाना फैखोसै आं बुंदोंना दैदिना बोरो लिंहर नोंसालाखौ नांगौ आंनो बेखौ दिनैथ' गला बे आंनि आखाइनिफ्राय हामा दाय मावखैसै आबायालाय सोर जाथावथाव बेबा दाथ' आबायाबो न'आव गैयाना ओइ दैदेन नोंखौ दिनै दैदेन गैया मानसिया न'आवनो दैदेन राजा ओइ दैदेननि फिसा मालै हेलेना आयौ आबा नोंबो सफैबाय दे मोजां जाबायलै हेलेनाया फैखाबायबा लाखिखानोसैलां आं फैगोन सानखाथारदोंमोन फैमारबायसो नोंखि गलांबावगोन हेलेना लाखिनानैसो गारगोनलां दैदेन दासो नुजादों नोङो साला दाय मावनानै नोङो थाखुमादोंमोन नङाना जागोन हेलेना वेलकाम आंनि न'आव
आयै आलासि फैदों जाग्रा लोंग्रा मा दोङो बेबस्था खालामजोब आरो माबाफोर नांगौ जायोब्ला आं दङ खिन्थु आलासिया दिनै गोगोम फैबायलै जोंनाव फैनायाथ' फैबाय जारौ नाथाय थांफिननायासो दा आंथ' हले लाखिबाय नोंखौ हेलेना बोरै थांफिन नोंलाय आयै ओइ आयै न'आव मानसि दंना गैयारा बा आं फैगोनावनो बहाबासो थांजोबखो ना माखो आयै लोगोफोर दिनैबो दसे सम लानानै फैबाय आं भिडिअखौ बाखिथ' नोंथांमोना जाहोनखौबो मिन्थिखायो नालाय दाख्लै खिन्थादों अब्लाबो आङो सम बिदिनो मा खालामनो लोगोफोर थैनायजोंबो थैफानो हाया नङा होमबा दुखुआबोथ' थाखागोनानो बोरैथो एसेबां गोरलैयै मावनो हानो अब्लाबो माने दुखु जाबाय थानानैबो आङो बांसिनसो खस्थ' मोनो नालाय बेखायनो भिडिअआवनो दसे बानायसै माब्लाबा फ्रि सम मोनोब्ला होनना बानायबाय आरो लोगोफोर आसा खालामो नोंथांमोना दसेबाबो नायना मोजां मोनगोन होननानै लोगोफोर जाबा दाजारैनो दसे बानायबाय बेखिनिखौनो नोंथांमोना नायना बोरै नांदों कमेन्टजों लोगोसे फोरमायहरबानो जाबाय लाइकखौबो थुनो दाबावदे सनामोन नोंथांमोननि कमेन्टखौनो नायनानै एसे गोसोआव माबा मोजां मोनो खोमा बांद्राय गोसोखांबाय थायोब्लाबो बोरैबा जालांनाय लाङोना गोसोफोराबो लोगोफोर बिनिफ्राय उन्दैब्लाबोथ' सिमाङावनो बायदि नुफ्रांलाय लाङो मा खालामनो दसे सम बेबायदिनो बारहोहरनांगौ जायो नालाय खुसियाव गैयाबाबो गोसोआ अब्लाबो गोसोखौ हमथानो गोनां जायोना सनामोन बेखायनो भिडिअआवनो दान्दिसे नुजाफैनो होनना नुजाफैबाय आं दे सनामोन गाज्रि मोननो नांला रावबो आरो खायसे दुखुखौ बावगारहोनोब्ला माइन्डखौ एसे बिजि लाखिनांगौ जायो नालाय सनामोन नङा होमबा अब्लासो लासै आवगायलांनो हागोन माथो खालामनो लोगोफोर गाज्रि खाफाल होनबा आंनानो खोमा जेरावबो माबा मोनसे मोजां थांनो नागिरबानो गाज्रि जाना होयो आरो लोगोफोर बे यारानो मोजां नुथारा खोमा आंनि थाखाय जोबोद बायदि जानानै थांबाय जाबाय जागासिनो आरो मा जाबावगोन मिथिला बुंनो थाङोब्ला बे निउ इयार आंनि थाखाय जोबोद माने गाज्रियैनो सोलिबाय दङ आरोना दासिमहालागै हानायमानि आं बेफोरबायदिनो नुजाफैनो नाजागोन लोगोफोर जाखिनि हायो बेखौनो लानानै फैगोन दे अब्ला दिनै बेखिनियानो आं थांथ'नोसैलाय लोगो मोनफिनगोन नेक्स्ट एपिसडजों आं सम मोनोब्ला लाना फैगोन लोगोफोर